जा गिदिर खांख्राइ लोगो Terus bikin germaram bapak coba nih roundhouse kick. Come back my YouTube channel guys. So आज का वीडियो होने वाला है एकदम अम्मा बोल रहे हैं लोगोफोर दायो जों थांनो नागिरबाय जाहैबाय ना गावहैनो बेबो मोनायावसो लोगोफोर स' दायो थांनो नागिरबाय आरोना मा मोनबोगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबोसे स' दायो बेबो रेडि जाबाय थांनो थाखाय ये अभी तो मैं सुचा रही हूँ घूमने का ना खावै मोनलायबाय ना खावैया लोगोफोर दिनै बांसिनानो खांख्राइ हमगोन लोगोफोर ना मोनाबाबो जेबो जाया खांख्राइखौसो लादों गैला देन्सिरा ओइ खांख्राइया जा गिदिर ना खान्दा है थांजाबाय जों गैला नै लोगो खांख्राइबाव सिङाव हाबलांबाय गुदुं सिङाव हाबलांबाय खांख्राइ मोनबावदों अबेनिफ्राय गिदिरथार दानियाबो लोगोफोर जा गिदिर गिदिरथार फा गिदिर माबा गेवखाखर गिदिर ओरै दिन्थि दे गेवखाखर ओरै दिन्थि जा गिदिरखा खांख्राइया लोगोफोर मासे बावबाबो हमनाय वाव जा गिदिर बेबो लोगोफोर वाव जा गिदिर मोनखाबाय जोला खांख्राइ गुदुंआवसो हाबलांबाय खन'नाया मासे वाव इतना बड़ा है यार तो जा गिदिर नै सासे गुदुंनिफ्राय खननानै लाबोबाय आयु बोरै लागोन एफा गिदिरखौ थैबायलाय जा गिदिरखा मासेबाव हाबजा जाला खांख्राइबाव खांख्राइबाव मासेबाव नामा मासेबाव जा बुरजा जाखाबाय लोगोफोर गिदिर गिदिरानो बांसिनखा माने मनायाव दङ मनानिखौ बाहाय लखबनो नागिरदों खांख्राइखौ Terus bikin germaram bapak ना स'लै मोनलायबाय खांख्राइ The next day. क्या बात कर रहा है फोनांथारनांगोन रे माजोने देखो जरा एकदम बिदि बोखाबाथाय फाथिना बायदि जायो बेना सानजाना होनलाय नांहोथारगोन बे होनलाय हायाव नांथारसै नांबाय वाह
ว้าวน่าหดไรเอ้ยเนยเนยบุกหลังทาร์หลังทาร์หลังเลยใบเวียนนั่นเลยใบเดียบทั้งทันเลยใบนวดเบียบจะบุกเขาไปกวนจะไข่ไปนะเอาเอ้ยเอ้ยว้าวใช้คิกเยอะไปเลยรองฮัสกิกจัดสองเดียวโพลิโอทุนนี้บางทีหับจะว่าใครओंखायनो बांद्राय जाया बेना फुल हाबदों पलिअआ ओंखायनो डेन्जार आथिङाबो गोलाव मानसियाबो गोलाव लावदों बे पलिअखौ फिसाल' थुनो मोन्दों बिनिखौ ओंखायनो बेना एसे खमजरि बियो माबा खावा लेग पिस जाग्रा बियो खावा लेग पिस जाग्रा एसे पलिअ खम जादों बोरमा आथिं जाग्रा नैबे नुदों माबादि जोखायो आथिङानो बोरमा आथिं जायैनि थख्लानि फाफ्लियाव दानिया दान्दा बायदि दोनसिगोन आथिंखौ सानजायाว้าวखांख्राइ नै दानिया खांख्राइखौ सायसिगोन मैया लाबोनाया नै गिदिर दंफैयो wow जा गिदिर दं नागिरफैलायलायदों आंखौसो गोराखा दाबुल' जिना अखा हागासिनो लोगोफोर थाइब्रैगासिनो ओमफ्राय मैया जों खांख्राइ लायदोंमोन मोनायाव ओमफ्राय दायो जोङो बे खांख्राइखौ मोनसे गोदान फ्राय खालामनो नागिरदों आरोना रुनानै दाबुखौल' नोंथांमोना नायलांबानो जाबाय गोदो बिदिनो जादों खनिखाया नै आब' खांख्राइया खेबनो रोंला ओमफ्राय थ्रोब सोना लाबाय आसिखौ दाना जा गाबबाय नै लोगोफोर गोदो जोंजों उन्दैमोन आरोखि ना गुरनायाव दाना बे सिङाव सोनानै लाबाय दा जा खेबख्रेबबाय बे आखाइया ख्रेब गब्लंजोबखादों देख्रेबनांबावदोंसो अख्रेबनोबो हाया खांख्राइया बोख्रा खानायमोन खिन्थु दाबुआ ओमफ्राय थैया होनलायला आराम सोनानै लाबाय बे बेखौ नाय मैथाजों जागोन आरोना लोगोफोर रुबाय नाय खांख्राइ दाबुखौ दाना देख्रेबसिगोन नै ओमफ्राय नै बेबायदि थख' बानायगोन आरोना दाबुनिखौ वाव दा हमनानै जादो बे जाहैबाय खांख्राइ देनाय लोगोफोर नै खांख्राइ लोथौ खालामनानैसो होगोन मैथाखौ दा एवगासिनो फाइनालि मोनबाय नै मैथाजों खांख्राइजों नैबे खांख्राइ जामिनि बेखौबो होदेरगोन दा नै एवखांबाय बहल बिबार होदेरगोन दानिया बिबार होबाय खांख्राइया मोनबाय नै